जब तो चिन्हरन ऑफिसर्स बैंकर्स ताई और जब तो साबजुनानि चेयरमैन वाइस चेयरमैन ताई जब तो मानजानाय गोरों गोरों आमचाइनि गोबां मानसिनि न'खरावनो बेलायखाना हामबाय मारवो जों गोबां मा कक खोनालायगासिनो आरो विशेष खायै जोंनि सीईओ चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर्स सीके जमातियानि बिसिंखै लाखाय ऋण लोन बरफ जेबाबे सामानि बैंक रक जे सामानि आनिके किछु कन्फ्यूज दंगो आं व्यक्तिगत किसे कन्फ्यूज आपना तैसे क्लियर के साइड नांगौ सिनिके बखा स्राय स्राय in 1988 87 आव जों जखन 5 लाख बरन लोन ऋण मेलायो आ अभिगत आं सवां बाजरानि एमएलए लोन जों जे एसे क्लाइटे बर जे सामानि उलदे जों एडिसि हाबां पूरा गां सातलां थांजोनावो किनु कारण इंटरेस्ट गोबां मा रां कारण अर चिंता बुग्लमदि चिनि जे चाहिदा ताबुनि जे चाहिदा से चाहिदा एसबीआई बा पांजाब सिंध बैंक बा इंडियानि कतर कतर बैंक रो अनेक समय बंनि पके से अनेक समय असम्भव बुं थाङो चिनि नॉर्थ ईस्ट नि कायसे बैंक जे बैंक 2017 आव आरबीआई नि एप्रूव पांजाब बर बुसुक जरति जोंनि माननो जों कयेक दिन बैंक लोन नि सावो जों जे एनडीसी राव मुगुरि थांलिया एकटा देरटा बयनो जों फोन कर सार आनाबो ठीक जा दं आं फायाफा नानि बागै दुइटा खाथि दं लेदो सार आं सामनि बागै खाथि गुरमान सिनाय आनि लबि लबि वो विलेज लेवल नि लीडर पर्यंत योगिया बरन अवस्था जे तामुं न दा बनि बागै बेले उद्योग काम जिनि बुबाग्रा वानसु माने बेलाय उद्योग काम किन्तु उद्योग काम फानो नरक जे दाक्ति दाक्ति जे मुसुमानि आइलें समबाय मान साव काय कारायो सिदाय yok मा खाना खाना तिखाय सिदि हिमा बायले आसा ताखाय कारायनि तिखाय किसा थांदांना नांनाय आवबोनो नरक मुतुदार जाबाय बनि बादिनो आंगोनो साना मुसुङो जे इंटरेस्ट सिमिसि रिजार्नाय इंटरेस्ट रनाय के एडिसि सं आं 15,000 up to 3 lakhs above 10 lakhs चुना नारका तबु केबो तो 50 दं लाख जत्तनो 3 लाख रिग्रानाय 10 न रिग्रानाय आंखे तां कम दंनाय बा किनु अ जागोन जे प्रोजेक्ट जमारना थांनाय प्रोजेक्ट जमादारिना नांगौ आंनि जे एक्सपीरियंस सर्टिफिकेट जमादारिना नांगौ आंनि ग्रेंटार सारफोर आं ताम जमादारिना नांनाय नक निरांमान 48,000 मामा बायसे 2 मास कमाय 20,000 नि मुंदा थुंगै जरा कोइको ताबो mau kui kok tamni bagi mane kabang ma kothona tomo tamu ko kabang ma gari o sakuna di sar tolao klaijak commander zibro o je master gari suina matongko boni bagi no tini
आं सानाय माने जे ताबुक जों जे अराव जे ताबुक जे 3 लाख नि बुंती बरफ 3 लाख माने मान पन आं ताब सागा पिगारि नि कैसा फार्म खायनाय वाक नि एक फार्म खायना थांखाय वाक नि नक तांना थांखाय ताबुक नि जे जुग जे वेजेस जे दाम माने जे दाम इ 15 থেকে 15-16 হাজার কাউ সিমেন্ট রড তারপর নিনি মিস্ত্রি পিগারি সাইট গটারি পুন নং পুন পাইयै অনেকটা জায়গায় নং পুন রেনাবো আবার তো সুজায় পুননি জায়গা নাঙাই কয়গারি আরো যদি উ তামে বনো নিনি ইনক ফার্ম র ক্যাটেল ফার্ম যে খাইমানি বুসুক জায়গা নাং आंखाय सानाय मेखाय भबिष्यत चिंता खालायो सुनो एकटा बाजाराव ताव 10 बाजाराव जों शुद्ध चा दखान मांग लायका उस सामां रिखे दंलाबले तार आं दुकानना थांगांगा दुकान दंना नांनाय जों दुकानना थांगा दुकान दंना नांनाय बेना दुकान क्रि आं बरा सुबनाय बनि बागै न आंखाय बनि बागै एडिसि हाबांनो बुबाग्रानो बांसाका खूब वांसुगोन जों लाम रं लायका खूब गाहाम जेन अब ओ लुन किसानि बागै के बनि बखाव खाखय मानि ता पंखौ जों ताबो अरद ब्रांच एकटा ब्रांच बायदि ताबो सिनि वेस्ट जोनाव 7টা সাবজুন দं একটা সাবজুনাव মিনিমাম 15-16 টাকায় বিসি দं ভিলেজ কমিটি দं बेखौ अमाहायखौ सिमाइजला थांदि सिमाइजलनि परे नों साउथआव थांदि साउथनि परे नर्थआव थां 8টা जुननि बोसोर बिसियाव था 587টা बिसिनि যদি जों 10 জনাকে রিটার্ন थांगांखाय 20 জনাকে রিটার্न थांगांखाय একটা সাবজুনাव 20 या 100 जना पर मारात्मक कम ओंखाय ताबो हिसाब खायनाय दि बोसोर 1000 कोटी रां नांनो तिनि मो बिंगो जों लुना थांनाय बोसोर 1000 कोटिनि जों लुना नांनाय गबनि मागे आं मिया खुबानाखा जे जुनालो साबजुनो 3 जना खायनाय बो साबजुनानि चेयारमैन खरकानि बुंग्रिनाय गता इंजिनियर बिनक सबाय फैजनाय नों आनो बादुई जा आं की कम्पोस्ट खाय जा खबरदार नरसाबो एमडिसर बुजिदे आंलाय नांखाय रिजा आरो बिपद दङ बनि बागैनो खूब नायथक खायो विशेषके अफिसार्सर आउनि के दायित्व माना नाय अफिसार्सर दायित्व माना नाय जत साबजुनालनि चेयरमैन वाइस चेयरमैन जुनालनि आरोनि पब्लिक रिप्रेजेंटेटिव रनो तुयै विलेज कमिटी जत चेयरमैन वाइस चेयरमैन रनो तुयै अमाहायकै आलोचना खाखायसे फर्म कयता रजांनाय रिजाय गया आबो सालायके काहाम सुदो अरन सिमी जाफार हरका आं गारि उग्रक लांथांगा गारि आइना सुन दंला लांथांगानि खानाखाय मुस्किल बनि बागै आं कयनानि मुसुङो प्रपार माने जेबाबे हो आं एकजन बरनो लुन नांखाय ओ लुन जे रिउइ ब आबनो जे सामुङो फानांनाय एरकम व्यक्ति एलाकानि बरको आमति बरनो तुइ मारि फैनाय ओ आं थाइ सामाहाय मुनि कथकपानो कमांमा बरनो पाइके जे दंताबो पिएमएवाइ नि जे न भिडिअ रो बख्रो मिमलायजा रिपोर्ट बाय रिपोर्ट यांखाय दिल्लीनि रिपोर्ट सानै दङ ओग्रति वैसा फोटो बो ऑफिस कांते फोटो बो तो जागा खिलाय निया आंति रब जेन याकै का लोन जिनिस निका आं खूब किरो जे कोनो जागा जों नुखा लोन बाय के जों ताबो पर्यन्त रिजाय या गोबां मान नोटिस फाय दङ रिन मेलानि 88 तो जों रिन मेलानि माने ता को नोटिस साइक्रि मानि थाका साइक्रि माना रखते उपाय गै बड़ खरचा 1,70,000 नि कोनो रकम 1 लाख कोनो रकम 70 बादुई योगांखा बो कर्मचारी नि सियोब ना आ जत्तो मन माथाय माना मुसुङो बड़ की
आधार लिंक नायग्लादा आं रबीन्द्र देबरमा जखन लुन सानैनो रबीन्द्र देबरमा आधार टक नायगाखायनो नायनायखाय आं बन्दनसो सोब्राकजा आं मा मानो आबो के क्लियर खाइन दरकार दरकार सुतु गोबां तलांनाय गोबां तलांनाय बरखा माने हि सागे गाहाम इनके बरखौ जार तलांनाय रो बानि लुन नखा आं नालियाता एक क्लियर खाय गाहाम मेला सिजन फाइसिनै मेलाबा कामबो फाइसिनै हामिया फाइसिनै थुलसो फाइसिनै पुलिसो फाइसिनै जदम थौ बनि बागै एरिजे हाफां जोंबो दंगा जागा हाइपानो चिनि हि साइनेस बोबाग्रा प्लस चिनि अर जारा ये सारसं तंगाय ऑफिशियल तंगायरो जारा इकोनॉमिक सम्पर्के बैंक सम्पर्के लोन सम्पर्के काहाम आइडिया जारा करो अब खाइलांखौ आं फार्स्ट आं खाइलिं सान साजेशन का जोङो प्रत्येक साबजुन अ ব্যাপারে जों इच्छा आलोचना कय घन्टा फनामतुई आलोचना खाइनायनि जोङो सुजुग मारिनाय जत्रनो हामबाय खुलुमबाय